खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोननैसो गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि गिबि मन्थ्रिया धुबुरीयाव 70 मेगावाटनि मोनसे सानारि गोहो बिथांखि सलार पावार प्रजेक्टखौ बेखेवदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बेलासिफारानि कुदिगावआव 70 मेगावाटनि सानखरां गोहो मावथांखिखौ बेखेवनानै होयो। 350 कौटि रांनिबो बांसिन खरसाजों लुफुंजानाय बे मावथांखिया बोसोरफ्रोमबो 141 मिलियन इउनिट मोब्लिब गोहो दिहुनगोन आरो 1,15,000 टन कार्बन उत्सर्जन खमायगोन। मावफुंग्रा एजेन्सिया 25 बोसोरसिम मावथांखिखौ सामलायगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ अरुणाचलनि सासे सिख्लाखौ तिनिसुकिया हटेलनि खथायाव गोदोना नांनानै दोननाय हालोदाव मोननाय जादों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव बृहस्पतिबारखालि फुङाव तिनिसुकियानि एटी र'डआव थानाय हटेल गपाला रेसिडेन्सिनि सेथि थालानि खथायाव अरुणाचल प्रदेशनि सासे 21 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सिलिं फेनजों फासि नांनाय हालोदाव मोननाय जायो। गपाल रेसिडेन्सिनि सन्जय कुमार जालाना फोरमायनाय बादिब्ला रुंसारि जानाय हिन्जावसाखौ गावनि फोरमान बिलाइनि गेजेरजों नामसाई जिल्लानि पुराना महांनि दिल बाहादुर थापानि फिसाजो जानकि थापा होनना सिनायथि होदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमदों, हेर'इन जब्द। बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया जराबाद नाकायाव AS01 JC 7527 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे अट' रिक्साखौ होबथायो आरो थांखिनाय अपारेशननि गेजेरजों 3 सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। दायनिगिरिफोरखौ बरपेटानि 31 बोसोर बैसोनि सकिबुल इस्लाम, 41 बोसोर बैसोनि मरिगावनि नजरुल इस्लाम आरो सनापुरनि 32 बोसोर बैसोनि मनज सिंह होननानै सिनायथि मोननाय जादों। नागिरनायाव पुलिसआ गासै 60 ग्राम गिलिर हेर'इन गोनां गंबा साबोननि बाक्सुफोर बोखांनो हायो। हानजाया बिसोरनिफ्राय गंथाम मबाइल फन आरो 1,970 रांनि नोगोद रांबो बोखांनो हायो। गुबुन मोनसे अपारेशनाव टि संगालि खौरांनि सायाव बिथा खालामनानै बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया ड्राग्सनि सायाव सोनारनाय 3 सुबुंखौ रैखा खालामो आरो उनाव बिसोरखौ फाहामथायनि थाखाय रिहेबिलिटेशन सेन्टाराव दैथायहरो। आरोबाव खौरां मोननाय बादियै पुलिसआ सिग्रोमनानै 4 दुथां ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ सनापुरनि 27 बोसोर बैसोनि बिकास आली, नगावनि 30 बोसोर बैसोनि परेश देखा, नुनमाथिनि 23 बोसोर बैसोनि भास्कर बरा आरो बास्तानि 24 बोसोर बैसोनि मुकुट मण्डल होनना सिनायथि मोन्दों। सिग्रोमनाय समाव पुलिसआ 50 ग्राम हेर'इन गोनां गंस्नि प्लास्टिकनि थांखु बाक्सु, 100 मिलिलिटार ट्राइफ्रलिडिन हाइड्रक्लराइड आरो क'डिन फस्फेट सिराप 20 बथल, गं 24 लांदां वायल, गंनै लांदां थांखु बाक्सु आरो गंनै मबाइल फन बोखांनो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ उरुखायाव मोनायाव मोननै अर खामनायनि जाथाय। गुवाहाटीआव उरुखानि मोनायाव मोननै गुबुन अर खामनायनि जाथाय जादों, जायनि थाखाय जिंगा सिखांनाय जादों, नाथाय रावबो जखम जायासै। गिबि जाथाया अम्बारीनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल डाइरेक्टरेटनि टेक्सटाइल बिल्डिंआव जादों, जेराव मावख'नि 4थि थालायाव अर खामदों। रिपर्टफोरा फोरमायो दि एयार कन्डिशनारनिफ्राय मोब्लिबारि सर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामनायनि जाहोन जानो हागौ। बे अरा 4थि थालानि मोननै खथाखौ खामनानै गोबां मावख'आरि फोरमान बिलाइ आरो गुबुन मुवाफोरखौ खहा खालामदों। अर खोमोरग्रा हानजाया थाबैनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो थि समावनो अरखौ दबथायनो हायो। खहा जानाय खथाफोरनि साखाथियाव थानाय खाथिनि जि-जोम दोनथुमग्रा गुदामखौ जाफुंसारै रैखा खालामनो हायो, जायनि जाहोनाव खहा जानायनि सिमाखौ खम खालामनो हादों। आरोबाव गुबुन मोनसे जाथायाव गुवाहाटीनि आटगाव ओनसोलनि SC र'डआव थानाय गंसे गावारि न'आव सिलिन्डार बेरफ्रुयो। अर खोमोरग्रा आरो एजेन्सि सिबिथाइफोरा थाबैनो फिन्नाय होयो आरो अरखौ गोसारनायनि सिगांनो खोमोरनो हायो।
रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै आरो बे जाथायाव गोबां सम्पथि खहा जायासै। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिसपुर पुलिसआ नोगोरमायाव खावनाय जाथाय फोजोबदों। दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया खावनाय जाथायनि सायाव मोनसे थि खौरांनि सायाव खामानि मावो आरो रेजिस्ट्रेशन नम्बर AS01TC1438 गोनां गंसे ई-रिक्साखौ होबथायो। बे अपारेशननि समाव पुलिसआ बरपेटानि हहाबुल दालांनि 28 बोसोर बैसोनि एरियाज खान आरो बरपेटानि कुरुवापारानि 36 बोसोर बैसोनि कालाम खान मुंनि सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। बिथांमोनखौ हमनायनि उनाव पुलिसआ बिसोरनि आखायाव थानाय मबाइल टावारनिफ्राय गंसे रिमट रेडिअ' इउनिट RRU बोखांनो हायो। गुबुन मोनसे जाथायाव बशिष्टा पुलिस थानानि मोनसे हानजाया AS01FF5716 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे खावनाय एक्टिभा स्कुटि बोखांनो हायो। 13 जानुवारि खालि आसाम मेघालय सिमानि गणेशनगरआव बे लामानि गारिखौ होबथानाय जादोंमोन। नांगौ जानाय नायबिजिरनाय आरो फोरमान खालामखांनायनि उनाव बोखांनो हानाय स्कुटिखौ बिनि गुबै बिगोमानो हरफिनदों। गुबुन मोनसे खौराङाव दङ होखारनाय नटिसनिफ्राय खारलांनाय समाव राथाबारिनि जाब्रबथायाव उन्दै गथ'साया जिउ खोमायो। होखार हरजानो गिनानै हाग्रा बिफाननिफ्राय नटिस मोननानै खाथिनि गामियाव थानाय गावनि न'सिम हर गेजेराव थांफिननाय नखरनि गंसे दुखुनांथाव जाब्रबथायाव सासे उन्दै गथ'आ जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथाया बुधबारनि हर गेजेराव राथाबारि ओनसोलनि घिलाइटिकार हाजोआव जादों। बिसोर थांलाय फैलाय खालामनाय गारिया हाखराव गोग्लैना नखरनि गुबुन साब्रा सोद्रोमाया गोब्राबै जोखोम जायो। थैनाय सुबुङा 9 थाखोआव फरायफुनाय फरायसाखौ जामरुल आली होननानै सिनायथि मोननाय जादों। हाग्रा बिफाना बावैसो सिगां दहालिया हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय माधुरथाल बरथल ओनसोलाव थानाय नखरफोरखौ होखारनायनि नटिस होदोंमोन। होखार हरजानो गिनानै करमस आलीनि नखरा बे जायगाखौ नागारनानै पलदाहाराव थानाय गावनि गुबै न'आव थांफिननो थिरांथा लायो। बिथांमोनहा गंसे पिकआप भेन बुक खालामदोंमोन आरो बुधबारनि मोनायाव पलदाहारनि थाखाय रावना होदोंमोन, नाथाय भेनआ थोंगोर हाजोआव गाखोनो हायाखै आरो 25 फुट गोथौ हाखराव गोग्लैदों। असिमिया ऐचएस फरायसालिनि फरायसा जमरुल आलीआ गारिनिफ्राय बाज्रुमदोंमोन, नाथाय दुखुनांथावै उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे डाम्पारजों सौग्राव जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो। पाथारकान्दी पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामो आरो सावस्रि मिरुसिम लानानै थाङो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ BJSMआ वन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसखौ क'क्राझाराव थाथ'नो दाबि खालामो। बड'लेण्ड जनजाति सारप'जिशन मन्चआ भारत सरकारनि रेल बिफाननि थिरांथाखौ बरायदों, जायनि बेखेवनायखौ 17 जानुवारि खालि भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ गुवाहाटी दावबायनाय समाव बेखेवगोन। मन्चआ बिथाङा बुङो दि बे गोदान रेल सिबिथाया सा-सानजा ओनसोलनि थाखाय गोग्गानायनि फुंखा जागोन आरो साबसिन फोनांजाब आरो जौगाखांनायनि फारसे मोनसे गेदेर आगान जागोन। BJSMनि मावफुं आफादगिरि DD नार्जारी बिथाङा गोदान वन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव थाथ'नो हायैनि थाखाय गोख्रों दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा बुङो दि क'क्राझार स्टेशनआ जेबो स्टेशनल' नङा, नाथाय बेयो भारतनि संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव गायसनजानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि राजथावनियाव दं आरो बेनिखायनो बेयो बर' सुबुंफोरनि राजखान्थियारि, खुंथायारि, हारिमुआरि आरो गोसोआरि मिरु। क'क्राझाराव थाथ'नायखौ नेवसिनाया थागिबि बर' हारि आरो गासै बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोनि साननायखौ दुखु होदों आरो बेखौ ओनसोलनि गोनांथिखौ इनाय आरो नेवसिनाय महरै नुनो मोननाय जादों। BJSMआ रेल बिफान आरो सा-सानजा सिमायारि रेलवे बिबानगिरिफोरखौ थाबैनो बे आयदानि सायाव फिन सानफिननांगौ आरो वन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसखौ क'क्राझार रेलवे स्टेशनाव थाथ'नायनि राहा खालामनो खावलायदों। दोनथ'नायनि दाबिखौ फिन खेबसे खालामफिननानै BJSMआ मंगलबारखालि क'क्राझार DCनि गेजेरजों गुवाहाटीनि मालिगाव NF रेलवेनि जेनेरेल मेनेजारनिसिम गांसे गोसोखांलाइ गथायदों। बे बिसम्बिलाइखौ भारत सरकारनि रेल बिफाननोबो दैथायहरनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ 17 आरो 18 जानुवारियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव फैगोन। 18 जानुवारियाव गाहाय मन्थ्रिया नगाव जिल्लानि कलियाबरआव थांगोन।
बिथाङा 6,950 कौटि रांनि काजिरङा एलिभेटेड करिडर प्रजेक्टनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारि खुंगोन। 17 जानुवारि खालि गाहाय मन्थ्रिया गुवाहाटीनि सरुसाजाइ स्टेडियामाव बेलासियाव मोनसे दोरोङारि बर' हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लागोन। बागुरुम्बा दोहौ 2026 मुंनि बे हाबाफारियाव बर' हारिनि दोरोङारि सिनायथिखौ फालिनाय जागोन। गं 23 जिल्लानि गं 81 बिधान सभा बियाबनि सा 10,000निबो बांसिन बर' महरगिरिफोरा बागुरुम्बा मोसानायखौ खेबसेयैनो दिन्थिफुंगोन। 18 जानुवारियाव गाहाय मन्थ्रि बिथाङा 6,950 कौटि रांनि बेसेननि काजिरङा एलिभेटेड करिडर प्रजेक्टनि थाखाय भुमि पुजा खालामनो थाखाय नगाव जिल्लानि कलियाबर दावबायगोन। 86 किल'मिटार गोलाव बे मावथांखियाव काजिरङा नेशनेल पार्कनि गेजेरजों 35 किल'मिटार गोजौआव थानाय हाग्रानि जिब-जुनार करिडरजों लोगोसे बाइपास खोन्दो आरो थाखानाय राजालामाफोरखौ गुवार खालामनायबो दं। बे मावथांखिनि थांखिया हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनाय आरो मानसि जिब-जुनारनि दावराव-दावसिखौ खमायनायजों लोगोसे फोनांजाबनायखौ जौगाहोनाय। जोबथा खौराङाव दङ थाखो 7 नि सासे फरायसाया लामा जाब्रबथायाव जिउ गोमायो। बे जाथाया पुपरि पुलिस थानानि सिङाव थानाय झासिहाट गामिनि साखाथियाव जादों। थाखो 7 नि फरायसा नितेश कुमार, जायखौ गलु मुङैबो मिथिनाय जायो, फुंनि फोरोंथाय क्लासाव थांगासिनो दंमोन। बे समावनो गंसे गोख्रै खारनाय पिकआप ट्राकआ सौग्रावो। गोहोमा गिलु-बालु जादोंमोन, जायनि जाहोनाव बियो लोगो-लोगो थैदों। रितेशआ सन्तोष दासनि फिसाज्लामोन। जाब्रबथायनि उनाव खाथि-खालानि थागिरिफोरा गोबारै गाबख्रावनायजों सांग्रां जादोंमोन आरो हौवासानि नखरा दसे समनि उनाव सफैयो, नाथाय बिथांखौ थैनाय नुनो मोनो। जाब्रबथायाव लोब्बा थानाय पिकआप ट्राकआ ना लानानै थांगासिनो दंमोन, जाय सौग्रावनायनि उनाव लामायाव गोग्लैयो। जोखोम जानाय गथ'खौ हेफाजाब होनाय, बिबानगिरिफोरनो मिथिहोहरनाय एबा देहा फाहामनायनि राहा खालामनायनि अनगायै गोबां नायगिरिफोरा गोसारना थानाय नाफोरखौसो बुथुमनो हमो। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सुबुंफोरा मानसिफोरखौ बेगआव ना सोनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमानाय नुदों। फारसेथिं थैनाय गथ'नि गोथै सह'आ खाथियावनो गोग्लैसोना थादों। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुपरि पुलिस थानानि पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो आरो गथ'नि गोथै सह'खौ गावनि आवथायाव लानानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। बिबानगिरिफोरा जाब्रबथायजों लोब्बा थानाय पिकआप ट्राकखौ जब्द खालामो आरो जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।